सामब्राम बिलाइ होनोसै आङो नै जा मोजां गोदौखाबाय मोनबायानो आयौ हाबाब हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअनि गेजेरजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांगोन होननानै आरो सोरबाफोर आंनि भिडिअखौ गोदान लोगोफोर नायसनबाय दंब्ला अननानै साबस्क्राइब कमेन्ट शेयार आरो लोगोसे लाइक होनानै गालांबानो जाबाय आरोना लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव मा शेयार खालामलांनो हायो नायलांसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफाबानो जाबाय आरोना लोगोफोर फैद' गेट खेवनो मा दं दिनै इमेल दं दोनलांसै फिसाजोखौ स्कुलाव फिसाजोना एग्जाम दङ दिनैहाय लास्ट एग्जाम ना मा दङ होनदों इमेल मोजां लिरदो मा रो नालाय खनसे थांबाय थानोसै मारै खानानै दोननो माखौ मानो खालाबायनांगौ मालाय बुरैखौलाय थेव थेव रायलायदों हा थांबाय थानोसै ना बैग्रिया जोब्बाय नामा बेना गैला दंबावोथ'ना बैग्रिया हनै बे दंबावो दायो जाफैनांगौ मारै सान्दुङाबो नै बिराद दुंदों आरोना गोद गोसाखा सान्दुङा मा खालामदों ओइ मा खादों नोंलाय बे नालेंखर फिथाइया सिरिगोन हनै दाथाब बार बारदों दाउखौ नाय दाउखौवा गोजौआवसो बोरै नुगोन नोंलाय हा बहा ए हनै बिफाङाव दङ दाउखौवानो गिदिर नुलायथारदोंना गोसोम सोमहांलाय बेखौसो नोजोर होगासिनो आरो नोङो दाखेव नोंबो गेट फांनो हालायलायथारबायना गेटआबो उल्था फैफिनलायो र' दे मोजां नारसो दे नारसोनानै मोजां नारसो जाबाय खौवौ गाबदों मोसायो दाउ खौवौआ बेनि गाबनायजों मोसालाय मा देलाय रोङाहाय मानो रोङाहाय मा दाउ खौवौ गाबनायजों रोङा नोङो मोसानो सान्दुङा बिराद गोसा दाउखाया मथा मा मथा मथाथार सासेया एकदमबारे माबायदि जिरायनानै नायगासिनो मा नायदों नों नायबाय था दसे उन्दुनोसै आंहाबो नै लोगोफोर आङो दिनैहाय अनला देनो नागिरदों आरोना अनलाखौ आं अबाव देयो नायलाय देबाय थौसियावसो नायलाय थौसियावसो देदां नै देनानै लाग्रोनोसै बेनि उनाव ओमफ्राय आङो गेसाव जानखाबाय आरोना ओंख्रिखौबो जानखाबाय आङो नै माइरङा एसे दंबावो बेहाय ओमफ्रायो नैबेहाय थौसियाव माखासे लाखाबाय आङो आयौ हाबाब देग्रा गैया नालायथो आङो थौसिजोंनो देनानै जायो आरोना मोनबायानो बियो नै गुरा जाबाय आङो देनानै लाखांबायानो आरोना उफाय गैया माथो खालामनो ना बेजोंनो देनानै जानांगौ जाहैबाय नै थौसिजों मोनखांबाय नै देखांबाय आङो वाव नै गोजा जाखाबाय आङो अनला ओंख्रिखौ गोजा नङाबानो जानो बायदि बिराद जानो बायो आं गोजा जानांगौ आंजों खारै हरबाय दा अनखौ होनानै लानोसै
सामब्राम बिलाइ होनोसै आङो नै जा मोजां गोदौखाबाय मोनबायानो आलुजों अनला गुरा गोजा नुलायलायबायना नै गोजा नङाबानो जानो बायो आंहा गोजा नुलायलायनांगौ जा मोजां गोदौबाय मोनबायानो गल खालामसै ओइ मा जायाखै दाबो जाबाय रेडि जाबाय नै मुसारिखौबो थिखोआखै नै बिजावजालिनि फिसाजो बेहा बोरो थांसै ना थांदो बोरो मोखाङा मोजां देलायाखै बोरो खानायखौ खावनै हेबबाय ना दिनैथ' साइकेला आंसो लांगोन मामि दा साइकेला हरफिन दे थांदो बाय लालांदो दे उल्थासो ओरैनो हरलाय सोर सालायगोन बिब'खौसो लालायलायबावो नै हनै हनै हाग्राथिं थांबाय थांदो दे मा नायखो